गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मजाथि गुदि फरायसालिनि उदां गेलेग्रा फोथाराव मजाथि भिसिडिसिनि दैदेननायाव दिनै बिजेपि दोलोनि आखाइ हमनाय हाबाफारि जानानै थाङो। मजाथि भिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय गासै 8 गं गामिनि 477 नखरनि 500 सासो बिपिएफ, जिएसपि आरो गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफोरा बिजेपिआव आखाइ हमफैदों। बिजेपि दोलोनि भिसिडिसि आरो नखरफोरनि थाखाय मावनायफोरखौ नुनानै गाव गावनो बयबो दिनै बिजेपिआव आखाइ हमफैदों होननानै फोरमायदों रेवरेवा नार्जिहारि बिथाङा। आरो फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव बिजेपि मिरु दोलोआ बिजाथि फसंनायनि बेलायाव जा थिरांथा लागोन बेखौनो गनायगोन होननानैबो बुंबावो रेवरेवा नार्जिहारिया। गामिनि आंनि मुङा रनजिता मुसाहारि। आङो बिपिएफआवनो 17 बोसोरानो जाबाय आरो आं दासिमबो जेबो अनसुंथाइ मोनाखै, सरकारनि एसेबो माखौनो मोनाखै आरो। दिनै नोंथाङा बिपिएफखौ नागारो? एसे एनै मोननांगौफोरखौ मोनो खोमा होननानै आसा खालामनानै फैदोंमोन आरो। आगोल बिपिएफनिफ्राय एसेबो मोनथाराखिसै नालाय, दा एसेसो सहाय मोननो हागोन खोमा, अनगोन खोमा, होगोन खोमा साननानै दा बेखौ जयेन लाफैनाय जादों आरो। आं मोजां मोननानै फैदों। दिनै नोंथांनि भिसिडिसिआवहाय साबेसे आरो मा दोलोनिफ्राय दिनै जयेनिं जाफैगोन? जोंनि बे मजाथि भिसिडिसिआव मथा-मथि 8टा गामि दं। बे 8टा गामिनिफ्राय बिपिएफ आरो जिएसपिनिफ्राय टटाल 500 जन जोंनि बिजेपिआव गावसोरनो गोसो जानानै मोजां मोननानै माने जगदान होफैदों, जोंनि बिजेपिआव सापर्ट होफैदों आरोखि, बाहागो लाफैदों। दा बिथांमोनखौ जोङो माने जोंनि बिजेपिआव फै होननानै जों बरायाखैमोन, बुङाखैमोन। गावसोरनो मोजां मोननानैहाय माने इयो मानो जोंना सिगां बिपिएफमोन आरो बे सारा जोंनि बे बिपिएफनि माखासे सापर्टारफोरखौनो माने आं सिगांहाय खोथा होनाय, नोंसोरखौ अनगोन नायगोन होननानैहाय खोथा होनाय हिसाबैहाय दा बिथाङा गावनो अननो होननानैहाय बिसोरखौ आरो लामा लादों आरो अनगासिनो दं, आरो बे खामानिखौ बिथाङा मावगासिनो दं। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाया, गुबुन दल संगठन आफादनि रायजो राजाया फैनानै जोंनि बे बिजेपि पार्टियाव जगदान होफैदों आरो। नंगौ, बेखौ जों बुंनो हाया, हाइकमान्डनि खोथा। दा जों दिनै जोंनि गेजेराव बिजेपि इउपिपिएलआ थिखिनाया जोंनि जागोन, देरहागोन। दा बेवहाय जोङो बिजेपि इउपिपिएलआ हाइकमान्डखौ दिनै सिद्धान्त लाथ'वाखै जे सोरखौ केन्डिडेट होनाय जायो। हयथ' बिजेपिनिबो केन्डिडेटबो जानो हागौ बा इउपिपिएलनिबो जानो हागौ। दा जेखौखि केन्डिडेट होआ, बिजेपिआनो जा बा इउपिपिएलआनो जा, जों जयैनो बिजेपि इउपिपिएल जयेन खालामनानै जों देरहागोन। बे गान्थि खाना जों दिनै बेवहाय बे जयेननि प्रग्राम खालामदों। दिनैहाय जों स्ट्रं मोनसे बिजेपि हिसाबै खामानि मावगोन। बेवहाय केन्डिडेटआ जायखि फैया, इउपिपिएल फै बा बिजेपि फै, जों जयेन मावनानै देरहानो थाखाय जों बे जयेननि प्रग्राम खालामदों।